अरे बाप रे बाप, तुम क्या मिला क्या नहीं मिला, सब कुछ मिला है प्रमिला रानी बाइदो, फिर भी बाप रे बाप पॉलिटिकल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांबावगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय फाग्ला बेबायदि होनजाबाय बे सावा खेला बुस्थु नामा नोङो एसटिया नोङो बे खादायाव लानानै जासिलाबाय जायो नामा बैग्रि गोमोन फिथाइ गथ'फोरनो जासिनाय लारु हुरु मुला जासिनाय बायदि जेसेबां रन्जन दैमारि बिथांनि गनायनि प्रक्रियाखौ मावदों होनोबा आं दहाय होनखायाखै मा प्रमद बर' बिथाङा फैगोन सासे लिडार बिथाङा सिरि सिरि मावदों आंग्रेसा एबाराव राहुल गान्धीया केम्प खालामफैगोन बाहायनो संनानै जाफैगोन बाहायनो दुगैगोन लोंफागोन बाहायनो गिदिंगोन राहुल गान्धी प्रियंका बिब' फंबाय जुदि आसामाव फैनांगौबा बे माइनरिटिफ्रा हरलाब हरखाब नोंनि बेरलायजासे सारि बेरलायजासे फैनो जों थांखागोन मथेबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो सुबिदा होनांगौ सासे एमएलएआ सासे इएम बा एमसिएलएआ 10 बोसोरनि बारा पलिटिक्सआव आंनि मथे केन्डिडेट मोना दिनैनि तारिखआव आंनि डिजाइन सोलियोबा आङो रावनोबो खननैनि बारा टिकेट होनाय नङा खारन गोबां लाइमोनफोर दङ लेखा गोरों लाइमोन जायफ्रा साख्रि बाख्रिनि जेबो सानसानो गैया आन्दलन दङ बिसिनि बिमा बिफा बिदा फंबाय सोरबा बुख्रुबजादों गाथ्रोबजादों सोरबा जिनाहारि खालामजादों जों बिसोरखौबोथ' नायनांगोन दा मा मोनमोन ब्रह्म बिथाङा पर्बजरानि बेफोर फैनाय इएम बेनो एमएलएखौ नांबावगौ मावनो हादों होननानै मोनसे सरसा जागासिनो दङ जे एनडिएफबिखौ लाबोदों जेलनिफ्राय बख'नानै लाबोनो हादों नों नाय खोनासं रन्जन दैमारिया 2009 डिसेम्बरनि 2009आव बिथांखौ बांलादेशि राइफला डिटेन खालामदों बेनिफ्राय एप्रिलनि 30 तारिख 2010आव इन्डिया गभर्नमेन्टनो हेन्डअभार खालामदों होमबा 2010 निफ्राय 2020 सिम सोरनि गभर्नमेन्टमोन हाग्रामा महिलारि सारनिनो गभर्नमेन्टमोन बे 10 बोसोराव मा गराय गांसे हाया बेलाय दिनैसो हगारनो माबा खिफिदेरदों दा रायजो राजायाथ' जाम्बा नङाना एफा गोबाव रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थाबाय बै समाव हगारनानै जेबो लाहार फाहार गैया दिनै बिथाङा लाहार फाहार जादों जेसेबां रन्जन दैमारि बिथांनि गनायनि प्रक्रियाखौ मावदों होनोबा प्रमद बर' आं दहाय होनखायाखै मा प्रमद बर' बिथाङा क्रेडिट लाग्रा सासे लिडार नङा बिथाङा सिरि सिरि मावदों आंनि मिथिनायावथ' मास मोनफ्रोमबो प्रत्येक मासावनो मास मोननैजों मास मोनथामजों प्रमद बर'नि गभर्नमेन्टनिफ्राय रन्जन दैमारिनि केसफोरखौ सालायनायाव 15 लाख 20 लाख फैसा बिथांमोना खरसा खालामबाय थादों होननानै आं मिथिगौ दा बे गासैबो प्रक्रिया जाबोबाय थादों दा बे फिनिशिं पार्टखौ हाग्रामा बिथाङा दांदों वेल एन्ड गुड दांथों रन्जन गनायाव जोंहा बयबो रंजानाय दङ खुसि दङ दा खिन्थु रन्जनखौ गनायनि एनडिएफबिनि दानि गनायफोरखौ जे गाव हारसिं क्रेडिट लादों बे एखेबारे आदुवानि फाव बेबायदि कर्ट कासारिनि केसा हाग्रामा फैनाय लोगो लोगो गयो हाग्रामा फैनाय लोगो लोगो हगारजायो बे नङा बे गोलाव प्रसेसजोंसो फैयो दा मावै मावजोब्बाय जेरेखम बे खाथि गासानि दालांखौ दाखालि बिथाङा गावनो होनदों बेखौ इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथाङानो गासिखौबो मावजोबखानाय आं खालि आदार सिलाखौल' खुलिनो फैदों दा माखासे खामानिया हाग्रामा बिथांनि दिनैनि बे सोरखौबा एनडिएफबि हगारनाय रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरनाय उमुक गायसननाय बे गासिबो आधा खिस्रा 70% 80% प्रमद बिथाङानो मावखानाय दा बावहाय बिथाङा बेखौ कन्टिनिउ खालामदों वेल एन्ड गुड साबायस बिपिएफआ दायो एनडिएलएन्सआव हाबबाय गुबुन फारसेजों इउपिपिएलआबो आवगायनिफ्रायनो दंखायो दा बे एलायन्सखौ बोरै लाखिगोन इउपिपिएलआ एलायन्सखौ लाखियैयाथ' बे एनडिएनिसो खोथा जोंथ' एलायन्सआ थाथारनांगौ होननानै बारा फाजायाखै प्रमद बर' बिथाङा होनबायसो एक्ला सोल' नीतिजों जोंनि मोनफ्रोमबो सिडब्लिउसिनि मिटिंफ्राव जों बेखौनो रायलायदों जे जोंना वार्कारफ्रा नांगौ जायोब्ला बिपिनिफ्राय एंगारदो बिजेपिनिफ्राय ओंखारबोदोसो होनबाय थादों 100आव 90%आ बुंदों जे बिजेपिनिफ्राय ओंखारबोदो बिसोरो गाद्दारि बिसोरो थगायो होननानै बुंबाय थादों खिन्थु बिजेपिया जोंखौ हगारा हमथाबाय थायो प्रमद बर'खौ एखमबा हम मिनिस्टार अमित शाह लेंहरलाय प्रमद बर'खौ एखमबा सोरबा आरएसएसनि लिडार लेंहरलाय सोरबा उमुक लिडार लेंहरनानै दोनबाय थादों जे रथ' माबा मोनसे गेमा जागोन जोंनाथ' नीतिया क्लियार 15था कन्स्टिटुयेन्सियाव इउपिपिएलआ एक्ला सोल' नीतिजों दंबाय थायो आरो जों बेखौ मावबाय थादों जोङो थाङाखै एनडिएजों एलायन्स जानांगौ होननानै सोरजोंबा एलायन्स जानांगौ होननानै बिथांमोनासो जोंखौ होनबाय थादों गले हमथा दा बेयो जोंनि थाखाय गोब्राब बाथ्रा नङा जायखिजाया समाव जेखि जाया समावनो नै 19आवनो लास्ट नङा होमबा एसेमब्लिया
19आव लास्ट ओइदिनखालिनो नायदो जोंनि MLA फोरा मा होननाय स्टार्ट खालामगोन जुदि एलायन्सआ मोजां थायोबा जों लुबैनाय बायदि जों हास्थायनाय बायदि जायोब्ला बे थाबाया नङाबा जों गोसो खुसि रायजो राजाखौ लानानै जोङो NDA एलायन्सनिफ्राय ओंखारनानै एबाराव बिसायख'थिखौ फेरफाथिगोन आरो दा खोथाया ओरै जादों जे एलायन्सखौ लुबैदों खिन्थु मासेखौ नोंथांमोना हगारनो नागिराखै ना बे एलायन्स जाया जोङो UPPLआ दिनैनि थारिखआव 7था MLA दङ नङा होमबा जोंहा 2 MP दङ 7 जन मानि MCLAफोर दङ जोंलाय मानो ओरैनो माने गराय गांसो हादलाबायनांगौ फाग्ला बे एलायन्सनि खुनु निथियानो गैया जोङो मेक्सिमाम जोङो 6थासिमफोरखौ लुबैदों मिनिमाम मोनबानि गाहायाव जों थाथ'वा आरो बेनि गेजेराव जोंनो मिनिस्टार होनांगोन बेनि गेजेराव जोंनो माबायावहाय रायजो सभानिफ्राय बा जेखि जानिफ्राय जोङो हजोंहाय इउनियन मिनिस्ट्रि होनांगोन दा बेफोरबायदि कन्डिशनावसो UPPLआ मानिगोन नङाबा हम एकला चलेगा जरुर पड़ेगा तो वी आर रेडी टू गो एलोन बाय आवरसेल्फ सिंनि खोथायाव ओरैबायदिबो ओंखारगासिनो दङ सरसा जागासिनो दङ UPPLआ इन्डियाजों माने राहुल गान्धीजों माखासे सर्त खोथा सावरायगासिनो दङ ना बेयो नांगौ जायोब्ला हाग्रामा बिथाङानो होनो आमी BTCर आंचलिक दल है जी सरकार हबो थारलागरनो आमी थाकिबो दा बावहाय जोंनि थाखाय BJPआ साबसिन कंग्रेसआ साबसिन बिदि नङा जाया गभर्नमेन्ट फैयो जों बेजोंनो बुजा बुजि जानानै मदद होनानै जोङो किं मेकार जागोन इट कुड बी एनिबडी कंग्रेसबो जानो हागौ इन्डियाबो जानो हागौ NDFबो जानो हागौ जायहा जोंजों सुबिदा बायदि जायो जों बेजों थागोन 100% क्लियार दायो ओरैबायदि नुगासिनो दङ गायसननायखौ नुनो मोनो कोटि थाखानि आरो मैयाबो मिनि सेक्रेटारियेट क'क्राझाराव बिथांमोना गायसनदों मा बुंगोन नोंथाङा ना प्रमद बर'आबोथ' बिराद गायसनबोदों बिराद मावबोदों प्रमद बर'आ मालाबाबो आं उमुक मावदों आं थुमुक मावदों होननानै लाया नोंथांमोना नाय BTRआव थांनाय 5 बोसोर गभर्नमेन्टआव प्रमदनि मावनाय स्टाइला ओरैबायदि 2027आव अमित शाह होनबाय थादों आं नोंसिनि गोबां बर'नि दाबि दाबाखौ मावफुंनानै होगोन दा 200 बोसोर ब्रिटिशफोरनि दालांफ्रा जोरोमोन दाबोनो बिथांमोन गायसननाय दालांफ्रा दङ अट्टालिकाफ्रा दङ जों बेखौ बिदिखौबो नायनांगोनब्रा इमिडियेटलि नैबे इलेक्सनाव आं जेरैखिजाया देरहाथारगोन होननानै नोङो आदार सिला अन्थाइ खाम्बा गायसनलाबायबा जायाना दा प्रमद बर'नि बे 5 बोसोर गभर्नमेन्टआ जे बर' जाथिया बे बर' भुमियाव जाथि राव भाषा भाषी लानानै जे गोजोनै जों थांनानै थानांगोन बिथाङा बेनि आदार सिलाखौसो गायसनदोंमोन बेनि फाउन्डेसनखौ खालामदो रायजो राजाया बुजिस्लाबाखै रायजो राजानि माखासे कन्टेक्ट जाबाय इमिडियेट आं दिनै फैसा नांगौ दा नैबेयावहाय एसे भुल बुजा बुजियाव प्रमदआ निस्सय जेनदों हाग्रामाया देरहादों दा हाग्रामानि माखासे मावनायफ्रा भबिष्यतनि नङा बिथाङा इमिडियेट कन्टेक्सखौ नायदों एबार इलेक्सनाव जेरैखिजाया देरहानांगोन नों होननायखौ नुवाखै होनबा नोङो आपना ST लागेना ना लागे फाग्ला बेबायदि होनजाबाय बे सावा खेला बुस्थु नामा नोङो STया नोङो बे खादायाव लानानै जासिलाबायजायो नामा बैग्रि गोमोन फिथाइ गथ'फोरनो जासिनाय लारु हुरु मला जासिनाय बायदि दा बिथांनि माखासे मावनायफ्रा खालि नैबे इलेक्सनाव बोरै देरहागोन आदिबासिनि भटखौ बोरै मोनगोन राजबंशीनि भटखौ बोरै मोनगोन मुस्लिमनि भटखौ थगाय थसि माबाना बोरै मोनगोन बिदि नङा जोङो जोंनि रिभलुसनारि दावहारु लिडारफोरखौ जों एसे हेभि वाइट गोनां जाजानो लुबैदों खारन इयुन जोलैया बे जोंनि लिरनाय सल'फोरखौ फरायगोन ना इयुन जोलैया जासाय खालामगोन ना जे हाग्रामाया सासे ओरैबायदिमोन प्रमदआ सासे ओरैबायदिमोन दा बिथांमोनहा आं ओरै जाथारनांगौ आं हरै जाथारनांगौ बेफोरबायदि गाब्रायलायनाय नाजानायनिफ्राय जालदाब जुलदाब गानानै आं मोजाङै मावनो हानोसै बिनि उनावहाय इयुन जोलैया लाइमोनफ्रा माबायदि मावथोंसै दा जाय हक माखौ गायसनदों बे गायसननायफ्रा मोजां जाथों माबाया जाथों मिनि सेक्रेटारिया जाथों उमुक सेक्रेटारिया जाथों बेवहाय जेबो प्रब्लेम गैया खिन्थु जोंनि मावनायफ्रा इलेक्सन सेन्ट्रिक बिसायख'थि सेन्ट्रिक जानो नाङा आरो बियो लाइमोनफोरनि भबिष्यतनि जेबो उदाहरन थाया हाग्रामारि महिलारिया माने गोख्रोङै खामानि मावनायखौ आरम्भ जानाय नुनो मोनो मा बुंगोन नोंथाङा जिहेतु दोलोनि स्पिकार जोङो दासिमावथ' फ्राय सानफ्रामबो मैयाबो मोनब्रै प्रग्राम जादों जोंहा बनरगावआवबो जादों बेनिफ्राय क'क्राझार सेन्ट्रेल अफिसाव इयुथनि जादों आरो सिम्बोरगावआवबो जादों दा बे हिसाबै जोङो फ्राय रेस्ट गैया गियार आप खालामनायाव दङ ओरैनो जनाल हिसाबै जोङो राननानै हरदों आरो दा एसेमब्लि वाइस जोंहा ओरै गसाइगाव आरो पर्बतजरा बे मोननैखौ मोनसे जन खालामना होदों बेनिफ्राय दतमा
क'क्राझार आरो बावखुंग्रि बे मोनथामखौ मोनसे जन खालामना होदों आरो जन हिसाबै जोङो बिदिनो LAC हिसाबै लिडारफोर राननो हादों भाइस प्रेसिडेन्टफोरखौ जोङो इनचार्ज होदों सेक्रेटारिफोरखौ इनचार्ज होदों दा बे हिसाबै जोंनि फैबाय थानाय बिधान सभानि बिसायख'थिनि लाहार फाहारा जाबाय थादों आरो नो डाउट वी आर आपफ्रन्ट उइथ द हाई स्पिरिट माबायदि सानदों एबार बिसायख'थिखौ UPPLआ जिहेतु माबायदि गेलेगोन जिहेतु BTC आवनो एबार 15टा सिट जिहेतु दङ माबायदि गेलेगोन सानदों 15टा सिटआव दासिमबोथ' जोंहा आगुनि BTC CM प्रमद बर' बिथाङा होनबाय थादों जे 15टायाव जोङो 15टाबो गेलेगोन आरो बोरैबि बख'आव जुदि लाहार फाहारा थिग जायोबा जोङो बख'आवबो होनो बियन्ड BTR बे प्रसेसटायावबो दंबाय थायो जोङो बख'आव डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो दाना होखाबाय बे हिसाबै 15टाया सियरथार आरो खोथा बाथ्रा आरो लाहार फाहारा मिलायोबा जोङो बख'आवबो होगोन दा 15टायाव जोङो केन्डिडेटफोरखौ होथ'वाखैब्लाबो फ्राय मोनफ्रोमबो समस्थियाव सानै साथाम साब्रै साबा बेबायदि केन्डिडेटफोर रेडि दंखायो बे हिसाबै जोंहा प्रब्लेम गैया बेस्ट अफ द बेस्ट केन्डिडेट जोंनि लाइमोनफोर लुबैनाय केन्डिडेट रायजो राजा लुबैनाय केन्डिडेटखौ जोङो होगोन आरो जोङो मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लादों BPFनि बायदि जोङो सासे EMआनो MLAबो जानांगौ सासे MLAआनो EMबो जानांगौ जोङो थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जे भुल मावदों जों बेखौ रिपिट खालामा एखे फ्रेश सिटिं MLAफोर आरो बिनिफ्राय जायफ्रा जेबो माबा MP बिबान गैया माबा माबि बिबान गैया जों बिसोरखौ एबारनि बिधान सभायाव केन्डिडेट हिसाबै फाथिनो नाजादों BPFखौ खोब सापर्ट होनायखौ नुनो मोनो रायजो आं दहाय होनखादोंना मोननै रोखोमनि रायजो राजा थायो माखासे रायजो राजाफ्रा एखेबारे फागुन बारनि जिगाब उरायलाबायनायफोरनि उरायफायो जायजों गभर्नमेन्ट जायो बिजोंनो खारफायो थाइसे थाइनै मोनगोन बायदिसिना खामानि मोनगोन बावहाय बे दोहौआ जाफाखायो आरो जायहा खैफोदनि समाव नाव गोबायाव गाखोनानै दैयाव हाबनाय नावनि दैखौ सारग्रा आरो पार्टिखौ बोखांग्रा बिसोरसो अरिजिनेल पार्टि जायो आं होनो BPFआ मा प्रब्लेम दङ एक नाम्बार BPFनि दानि जे केन्डिडेट लिस्टखौ नोंथांमोना नाय गसाइगाव मृत्युन्जय सोर सिटिं EM उदालगुरियाव रिहन दैमारि सोर सिटिं EM पर्बजरायाव केन्डिडेटआ सोर मुनमुन ब्रह्म सोर सिटिं EM दा बेनो BPFनि निथिया आं सिगाङावबो रायबाय थाखाजों जे नोंथांमोना बिएलटि महरै आन्दलन खालामबोबाय डिभाइड आसाम 50-50 होनबोबाय हाजार जोंनि लाइमोनफ्रा जिउ गारनांबाय EM जानायाल' EM जाबाय थानो मोनगोन नामा EM जानायानो MLA जानो मोनगोन नामा MLA जानायाल' MLA जाबाय थानो मोनो नामा MP जानायानो MP जानो थांबाय आं बे UPPL आरो BPFनि खोथा फैया बाहाय आं मोननैखौबो रायदों खारन आंनि मथेबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो सुबिदा होनांगौ आरो मा सासे MLAआ सासे EM बा MCLAआ 10 बोसोरनि बारा पलिटिक्सआव आंनि मथे केन्डिडेट मोना दिनैनि थारिखआव आंनि डिजाइनजों सोलियोबा आङो रावनोबो खननैनि बारा टिकेट होनाय नङा खारन गोबां लाइमोनफोर दङ लेखा गोरों लाइमोन जायफ्रा साख्रि बाख्रिनि जेबो सानसां गैया आन्दलन दङ बिसिनि बिमा बिफा बिदा फंबाय सोरबा बुख्रुबजादों गाथारजादों सोरबा जिनाहारि खालामजादों जों बिसोरखौबोथ' नायनांगोन दा मुनमुन ब्रह्म बिथाङा पर्बजरानि माबानिफ्राय फैनाय EM बेनो MLAखौ नांबावगौ MLA मोनखांनायनि उनाव आंनो MP नांगौ आरे बाबा नों आब' प्रमिलाखौनो नायदो नोङो आं गेलेलाहाय आं बुरिबायहाय नै बोथोर जानाय लोगो लोगो फिर जज जाफिनबाय अरे बाप रे बाप तुम क्या मिला क्या नहीं मिला सब कुछ मिला है प्रमिला रानी बाइदो फिर भी बाप रे बाप पलिटिकल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांबावगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय बेबायदि जायो नामा नोङो आन्दलनकारि ग्रुपनिफ्राय उत्पन्न जानाय पार्टिफ्रा बेबायदि मालाबाबो जाया नाय एबाराव दाखालि जे 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै जेबायदि जेन जेड ग्रुप फैदों बे जेन जेड लाइमोन यां ग्रुपफ्रा पार्टिखौ नायनाय नङा केन्डिडेटखौ नायगोन जायहा बिधान सभायाव एसेम्ब्लियाव थांनानै जाथिनि थाखाय हब्रानो हागोन खैफोदाव गसंगोन मैया दाखालि खैफोदाव सोर गसङा सोरबा इउटिउबार सोरबा हाउस वाइफ बिथांमोनासो ज्राव बुंदों ज्राव दोहौ लाबोदों दा बेखौ नायोब्ला एबारनि बिधान सभायाव पार्टिखौ नायनाय नङा बिथांमोना केन्डिडेटखौ नायगोन जे बिथांमोना हारिनि जानानै बुंनो हानाय नङा
हागोन ना हाया दा बेखौ नायोबा बिपिएफआ एबार मेक्सिमाम 100आव 80% बिथांमोननि केन्डिडेटफ्रा गासिबो सिटिं इएम दा बिसोरनो सोर भट होनो ना बर'आनो भट होगोन ना बांगालानो भट होगोन आरो मुस्लिमाथ' बिथांमोनखौ बिजेपिजों दङ होनखादों दा मुस्लिमनि भटआबो गैयाब्ला बर'निबो भटआ गैयाबा सोरनि भटजों देरहागोन दे आंनि मथेथ' बिपिएफआ बे बाराव मोनब्रैनि बारा देरहाया क'क्राझाराव मोननै चिराङावथ' गैखाया बाक्सायाव मोनसे उदालगुरियाव मोनसे बेजोंनो बिथांमोना सन्थुष्ट जानांगोन बियो नर्मेलि पलिटिक्सआव जायो मोनफ्रोमबो पार्टियाव मोननै रोखोमनि मानसि थायो मोनसे जाहैबाय हार्डक'र पार्टी सेन्टिमेन्ट पार्टी आइडिय'ल'जि पार्टी सानस्रिजों सोलिग्रा दा बिथांमोनहा दुरबल जायाखै आरो मोनसे ग्रुपआ जाहैबाय गभर्नमेन्टखौ नायनानै फैग्रा बे आसे फासे थाफाग्रा दा बिथांमोनहा गभर्नमेन्ट गैयैखाय दा मा मोनबावगोन मा मोनबावा बे मोनबा बोसोराव 5 बोसोराव जोङो राननानै थासिगोन नामा बेफोरखौ साननानै बिथांमोनहा सिन्था खालामदों खिन्थु मोनसे खोथाया बेनो आङो बिथांमोनखौ बुंनो सानदों पलिटिक्सआव फैयोब्ला गावबागाव चइस थायो आरो बे चइसआ जुदि बिथांमोननिबा बिथांमोना कमेन्टखौबो होनांगोन खारन गणतन्त्र गभर्नमेन्टआव भारत बायदि गणतान्त्रिक कान्ट्रियाव रावबो पारमानेन्ट नङा नोङो आमेरिकानि खोथाखौनो होनो दिनै डनाल्ड ट्राम्पआ जिबायदि हाइ स्पिरिट एखे आपफ्रन्ट बयजोंबो मोजां मोनजानाय एबस्टिन फाइल फैनाय लोगो लोगो खनसेनो लोहो लोहो लोरबां दिनै एनि टाइम बिथाङा बाग्रायजानोबो हागौ दा थिग बेबायदिनो जोंहा मामानि खोथाखौनो बुङो दिनै खोनादों जे कंग्रेसआ एबाराव राहुल गान्धीया केम्प खालामनो थाफैगोन बाहायनो संनानै जाफैगोन बाहायनो दुगैगोन लोंफागोन बाहायनो गिदिंगोन दा राहुल गान्धी प्रियंका बिब' फंबाय जुदि आसामाव फैनांगौबा बे माइन'रिटिफ्रा हरलाब हरथाब लुङि बिरलायजासे सारि बिरलायजासे कंग्रेसजों खारफागोन अब्ला मामानि दोहौआ माबायदि जागोन दा बेखायनो मामायानो जाथों सोरबा हाग्रामायानो जाथों गणतान्त्रिक गभर्नमेन्टआव रावबो पारमानेन्ट नङा दा बेखायनो आं इउपिपिएलनि सोरबाया लोरबां जादोंबा बेखौ सानजानो लुबैदों जे गाबोन समफोर इउपिपिएलआ फैफिनगोन 100% गेरेन्टि गाबोन समफोर हाग्रामाया बेलथायफिनगोन 100% गेरेन्टि दा बेखायनो नैबेफोरबायदि सानस्रिखौ लानानै गोग्गो सानस्रिखौ लानानै जुदि थायोबा जोङो इउपिपिएलआवनो जा बिपिएफआवनो जा जोङो मेंनाय नङा गावबागाव पार्टी गावबागाव कनसेप्ट गावबागाव पार्टी गावबागाव आइडिय'लजि आरो फिल'सफिखौ जोङो दोननानै आवगायबाय थादों दा बियो साननैसो बे नुजादों खिन्थु लासै लासै नैबे सप्तानि गेजेरावनो बे मेंनाय आरो बानाया खारगोन होननानै आङो सानदों ओरैबायदि रायजोनि गेजेराव